गोजों जानायाव आयना बादि जादों बहाय जों फरायनानै मोनबाय आयनाया मा बुस्थु जोङो आयनाखौ जोङो नायोब्ला जों नुनो मोनो मा नुयो जों गावनि अरिजिनाल रूपखौ जोङो नुनो मोनो ना जोङो जोंनि देहायाव माबा मोनसे जायगायावहाय अंगआवहाय माबा मोनसे बिन्दुबो गाज्रि दङ नामा बा जोंनि बे गाननाय जोमनायाव माहायबा गिल्टी दङ नामा जों बेखौ जों नुनो मोनो माजों जोंनि आयनाजों दा बेवहाय 1 तिम'थिनि 4 अध्याय 11 आरो 12 आवहाय तिम'थि बे इसोरनि फोथायग्रा सासे जवहलावा बे 1 तिम'थिनि 4नि 11 12 आवहाय बे बाथ्राखौनो लिरदों मा लिरदों नोङो सेंग्रा जानायखाय नोंखौ मा होनो रावबो जुजाय बादि दासानथों आंनि अनजाग्रा फंबायफोर बिनानावफोर दे जुजाय बुङोब्ला जों माखौ बुजियो जुजायाखौ मा सोर जायोलाय अमा जायो अमानि बे जुजाय जानायनिबो मोनसे काहानि दङ नोंसोरो मिथिगौ ना मिथिया काहानिखौ मिथिगौ जानो हागौ मा सैमाजों आरो अमाजों सानसेखालि ओरैबायदि जाबायनो माने सासे मालिकनावहाय सैमायाबो थायो अमायाबो थायो ओमफ्राय बिनि उनावहाय माने आदार होनायखौ लानानै बिसोरो मानैनि गेजेरावहाय जेब्लायबो मेगन सालायो आरोखि हिंसा नांलायो है नों ओंखाम जायो ओमफ्राय आंनो थोआ बेबादि आरोखि ओमफ्राय सानसेखालि ओरैबायदि बुद्धि खालामबाय मालिकआ माने जायगा दाबसेयाव हालौहोबाय आरोखि ना नोंसोर सानैनि गेजेरावहाय हालौदो दे होननानै बेनि उनावहाय अमाया मा खालामगोन है बे थांनानै हालौहैग्रोगोनलै होननानै मा खालामगोन अमाया थांग्रोनानै उदलाबायजोब्बाय आरोखि ना अमाया उदोना हायावहाय उदलाबायजोब्बाय उदनायनि उनावहाय बेयो हालौनाय जाबाय दानि सैमायानो सालाक मा खालामगोन सैमाया स्रोद बे फुङाव थांनानै गाग्लिलाबायबाय आरोखि बिनि उनावहाय मालिकआ बे हा दखरसेयाव थांनानै जेब्ला नुयो सैमानि आगान गोजा अब्ला मा होनखो मालिकआ होद अमा नोङो हालौवाखै नों हालौवोला नोंनि आगानाव बहा सैमानि आगान गोजा नै ओमफ्राय बिनि उनावहाय मा खालामदोंनो सैमानो ओंखाम मोनजायासै ओमफ्राय अमाया जुजाय ना जुजाय मोनजायासै दा बे बाथ्राखौनो जोंनि बे गोथार बिजाबावहाय तिम'थि बिजाबावहाय बेखौनो लिरदों मा जोंनि जोहोलाव आरो बैसोनि सेंग्रा जानायखाय जोंखौ रावबो जुजाय दाजाबथों जुजाया मायाव बाहायजायो अमा जायो आरो बियो बेबायदि जुनारफोर जाग्रा आरो ओंखामखौ जों मानसिया जायोना दा बेयावनो जोंनि गोथार बोसोन बिजाबावहाय बेखौनो जोङो फोरमायदों जोङो जोहोलाव ना जोंनि यांस्टार जोङो आरो जोंनि मण्डलिफोरखौ फेल'शिपखौ दैदेननानै गोख्रों खालामनो थाखाय जोंखौ मा होनदों जोंनि इउथ्सफ्रा मण्डलिनि सिनस्रि होदों दे आंनि अनजाग्रा फंबाय बिनानावफोर अब्ला बिनिखायनो जोंनि बे तिम'थिनि बिजाबावहाय जोंखौ बेखौनो फोरोंदों नोङो सेंग्रा जानायखाय नोंखौ रावबो जुजाय बादि दासानथों नाथाय जोंखौ जितु जुजाय बादि जानाङोब्ला जोंखौ रावबो फाथा होनाय नङा एबा इसोराबो जोंखौ अननाय नङा जुजाया हासार नङा बियो बे जे जायगायाव गारजागोन बे हायानो नस्थ' जाजोबो नाथाय जोंखौ माबायदि जानो थिनदों अननायाव जोंनो इसोरा खयथा आज्ञा होदोंलाय खयथा हुकुम होदों हा